आङो SMBT आव थांनायनि गुबै थांखिखौनो खोन्थाहरनोसै। मैया जोङो माने मानसि रेस्किउ खालामनो थांदोंमोन। जों मोनथाम रेलवे स्टेशनखौ कभार खालामदों। नोंथांमोन आङो दिनै मोनसे सुंद' भिडिअ लाना फैदों। माने SMBT रेलवे स्टेशननि फारसे आङो फोरमायहरनो सानदों नोंथांमोननो। आं मैया भिजिट खालामदोंमोन। आं दा कन्टिनिउ सप्ता खननै जाबाय, खननै भिजिट खालामहैबाय आङो। आंबो सिगाङाव थाङाखैमोन SMBT आवहाय, माने आं मेगनजों नुहैयाखैमोन ना, आं दा नुनानै फैबाय। ओरैबायदि कन्डिसन गाज्रि, माने रेलवे स्टेशना बिराद मोजां, गोदान मोजां साफा, नङा होमबा? नाथाय बाहाय माखासे मानसिफोर दङ टर्चार खालामग्रा नोंथांमोनखौ, जायफोरा गोजाननिफ्राय फैयो। दा जोंनि आसामनि ट्रेना बाहाय स्टप जाफैयो, नङा होमबा? SMBT लास्ट स्टप जायो। दा बेवहाय ओरैबायदि नोंथांमोनहा ट्रेननिफ्राय ओंखारनानै बाहेरायाव एग्जिटआव फैयो, नङा होमबा? बिनिफ्राय बास दङ, खाथियाव बास स्टप दङ, आरो बिनिफ्राय अट' स्टेन्ड, बिनिफ्राय प्रिपेड अनलाइन कार बुकिं बेबायदि दङ, नङा होमबा? दा बिसोरो ओरैबायदि नोंखौ आखाइयाव हमना बोगोन, फैयो अबेहाय थांनो, आंजों थांनो, ओरै फै आं लांगोन, बेफोरबायदि मिथिबाय। दा बेवहाय साबधान जानांगोन। आं बै समावबो मोनसे भिडिअ खालामदोंमोन। जायफोरा अट' बा कार गाखोग्रा, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे सांग्रांथिनि थाखाय भिडिअ खालामदोंमोन। दा दिनैबो आं बेखौनो बुंनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला ओरैबायदि टर्चार खालामो, माने माबायावहाय SMBT आव अट' ड्राइभारफ्रा ओरैबायदि होंगो दोंगो जागोन ना, नोंसोरो अट'जों मालाबाबो दाफै। बेवहाय लेंनाय अट' ड्राइभारफोरजों गाखोनोनो नांखाया, टटेलि दा गाखो। आरो कार ड्राइभाराबो लेंथों मोजां होननानै, बाहायबो टटेलि दा गाखो। बे आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट, रायजोफोर नोंथांमोनहा बुजिनानै ला, गोसोआव ला। आरो जायफोरा दासिमबो जोंनि सुबुंफोरा फैबाय थाखाग्राबाबो अलाखौनो दासिमबो बुकिं खालामनो रोङा, अला बा उबार, बेखौ एप्लिकेसन डाउनलड खालामनानै प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै नोंथांमोनहा बेखौनो खालामनो रोङा दासिमबो। आङो मोनसे नेक्स्ट भिडिअ लाबोगोन, माबोरैहाय अला उबारखौ बुकिं खालामनांगौ बेनि सायावहाय। दा नोंथांमोनहा बेखौ सोलोंनानै ला। दा रोङाखै, मैयाबो आङो माने आंनो मोननै गारि बुकिं खालामना हरदों मैया, आंनि गंनै मबाइलावहाय गंनै कार बुकिं खालामना हरदों। दा फारसेथिंजाय नोंथांमोनहा ओरैहाय गारि मोनगोन ना मोना सानो, बास मोनगोन ना मोना। नाथाय बास गारिनि थाखाय टेनसन गैयाना बेंगलरावहाय। आरामसे ओंखारनानै थान्दा खालामनानै ओंखारग्रा नोंसोर हांखुर जालायनाय खारनो नाङा। बास गाखोनो थाखाय बा अट' गाखोनो थाखाय आरामसे फै, ट्रेननिफ्राय ओंखारबोनानै दसे रेस्ट लानांगौबा, बिनिफ्राय आरामसे फैनानै गाखो। नोङो बास गाखोयो ना अट' गाखोयो, नोंनि चइस बियो, नङा होमबा? बाहाय अट'बो जोबा, बासबो जोबा, बा अनलाइन गारिबो जोबा बेंगलराव, मिथिबाय? अनलाइनाव दङ, नोङो मा खालामगोन, अला उबार, नङा होमबा? दा जोंबो बेबायदिनो खालामो। आंहाबो गारि गैया हिसाबै अला उबार खालामो, नङा होमबा? बेनो अला उबारा बेस्ट, सबसे नोंखौ थगायनाय नङा। दा नोङो ट्रेननिफ्राय ओंखारबोबाय, नोंखौ ओरै बोबाय, बिरादनो आखाइयाव हमै हमै बोयो। जेनेबा दा जोंनावबो गुवाहाटियाव बिदिनो एसे दङ। आङो एयारपर्टआवबो बिदिनो लोगो मोनो गुवाहाटियावहाय, आखाइयाव हमनानै बोबायबायो, साब्रै साबा नारसोबायगोन गारियाव। दा बेबायदि जायो ओजोंहायबो। नाथाय ओजोंना एसे आलदा, माने नोंखौ बबेहाय थांगोन बेखौ सोंगोन, फैसाया नों बेसेबां होयो, जेसेबांखि होआ नोंखौ मानिगोन। नाथाय नों सांग्रां जा बेवहाय, जे नोंखौ SMBT निफ्राय लांनानै लामा ससेयाव लांनानै नोंखौ गारहैगोन बिसोरो। नोंनि जे लकेसन, नों बबेहाय थांनांगौ बाहाय लांनाय नङा। बिनि थाखायनो बेखौ स्टप खालाम। नोंथांमोनहा SMBT आव अट' गाखोनायखौ टटेलि स्टप खालाम, दा गाखोथार। हायोबा अला उबार अनलाइन खालाम। आङो रायजोफोरनि थाखाय मोनसे अलाखौ माबोरैहाय बुकिं खालामो, आङो गाबोननो भिडिअ आपल'ड खालामगोन। नोंथांमोनहा बेखौ नायनानै सोलोंनानै लाबानो जाबाय। जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा दासिमबो अलाखौनो बुकिं खालामनो रोङा, आंनाव फन हरनानैबो सोंहरबायो। मैया आंनो कार गंनै बुकिं खालामना हरदों आंनि मबाइलावहाय। बिनिफ्राय बिथांमोनहा मोजाङै मोजां सहैदों। आरो जोंनि सुबुंफ्रा मानो ट्रेनाव फैनायाव जानायफोरखौ जानानै फैनो हाया, मोजाङै जानानै फैना। दा सासे क'क्राझारनिनो सुबुं, दा माने ओंखाम ओंख्रि जाबोआखै जाहैबाय मोजाङै, दा खारनो नागिरग्रा जानानै दङ। ओरै ट्रेननि आवाज, ओंखाम उखैनाय, गरम फारसे, बेवहाय बिनि ब्रेना खामानि होला। मा जाखो बियो? दा सौफैनानै खारनो मानो बेफोरबायदि गिनाय जानानै दङ। आंनिसिम फन हरदोंमोन दहाय फुङावसो, रिकुवेस्ट खालामहरदोंमोन दोननो थाखाय जायगा नागिरहरदों। नाथाय आंनावबो जायगा गैया, आंबोथ' पार्सनेल रुमाव लाबोनो हाया। फारसेथिंजाय
माने जोंना आफादावहाय मानसि दोननो थाखाय रुम गैया रायजोफोर आं क्लियारलि खोन्थाहरखाबाय नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा जों सिगाङावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनोमोन दा बे रुमा माने गाज्रि जाबाय जाय बिथांमोनहा नायगिरिफोर बिथांमोनहानो थानो बिराद उसुबिदा जानानै दं फुरा वाटार लिकेज जाजोब्बाय पाइपआ गाज्रि जाजोब्बाय जोङो बेखौ माने प्लाम्बार नागिरगासिनो दं मोजाङैहाय माने बाहेराजों वालजों गोदान लगायनो थाखाय दा बेफोरबायदि कन्डिशनाव दं बिनि थाखायनो नोंथांमोनहा मानसि दोनथ'नो थाखाय जुदि सानदोंबा जोंनि थ्रुयै बियो माब्लाबाबो जों दोनथ'नो हानाय नंलिया जोंनि रुमा गाज्रि जानानै दं दा आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खोन्थाहरखाबाय जोङो सिगाङाव दोनबाय बायोमोन दा बेफोरबायदि कन्डिशन जानानै दं आरोखि बाहाय थाग्राफ्रानो बिराद खस्थ' जानानै दं दा आङो SMBT आव थांनायनि गुबै थांखिखौनो खोन्थाहरनोसै मैया जोङो माने मानसि रेस्किउ खालामनो थांदोंमोन जों मोनथाम रेलवे स्टेशनखौ कभार खालामदों व्हाइटफिल्ड केयारफरम बेनिफ्राय SMBT बे मोनथामाव लाखियो नालाय मैना बेवहायनो ओंखारो नङा होमबा जायफोरा सालाखिफोर बिसोरो व्हाइटफिल्डआवबो ओंखारो सोरबाया बेनिफ्राय केयारफरम नङाब्ला SMBT दा जों बेहाय कभार खालामदोंमोन दा जोंनि मैया थांनायनि खामानिया जोंना साक्सेस जाबोदों दा बिनि भिडिअआ दङ आं हगारथ'वाखै मोनगोन नोंथांमोनहा दा जोङो मानसिफोरखौ लानानै फैदों आरो बेवहायनो सासे जोंनिनो बर' सुबुङा माने बेफोरबायदिनो जानाय थिग गैया माने थिग गैया गरमजों आंजोंनो दसे सिगां सेल्फि लादोंमोन बिनिफ्राय बे मानसिया माने बास गाखोनो फैनाय लोगो लोगोनो बिहुस जाबाय माने दैफोरबो लाया बिसोरो आखायाव माने बिहुस जानानै गोग्लैबायबाय माने हाथाय थाथै बायलायलायबाय गोग्लैनानै ओरैबायदि कन्डिशन आंखौ लिंहरबाय फन हरनानै आं बिसोरजों मोजां रायलायना फैखादोंमोन बेनिफ्राय आङो दसे एसे लेट जाबावबानो आं ओंखारगबायमोन जोङो कारावहाय माने मानसि गाखोहोनो होगासिनोमोन आंनिसिम कल फैबाय माने ओरैबायदि बिहुस जाबाय जोंनि मानसिया होननानै दा सांग्रां जानांगोन नोंथांमोन गावबागाव देहाखौ नायनांगोन दैया रेडि थानांगोन सब समाय बेनिफ्राय जानायफ्रा ट्रेनाव जानानै फैनांगोन जोंनि गोबां सुबुंफोरा रसा नांनानै फैयो आरो वाइटिं जेनेरेल दाब्बायाव फैयो बिराद खस्थ' बेफोराव फैनो नाङा बिराद गरमजों खर'आ खामानि होआ गोबां सुबुंनानो दा बेफोरबायदि जायो बेनिखायनो सांग्रां जा नोंथांमोन जायफोरा बेंगलराव बा गुबुन स्टेटआव फैयो बेंगलरावल' नङा गोबां स्टेटआवनो फैयो नङा होमबा जोंनि सुबुंफोरा दा मोनफ्रोमबो स्टेटआवनो ट्रेनजों फैनाया दा गोलाव हान्थिनायावहाय जोबोद खस्थ' जायो देहाया बेनिखायनो जानाय लोंनाय आरो टिकेटआ कनफार्म जानांगोन अब्लासो फै नङाबा बेफोरबायदि जोंनि आन्दायनाय मानाय माबा मोनसे प्रब्लेम जाफैनाया बाहेरा रायजोआव जोबनाय नङा रायजोफोर दा आं बेखौनो गुरैयै खावलायबाय आरो लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ रायजोफोर